बेयावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसेबाव फिन जासिहरफिननाय जाबाय। दिनैहाय आं मोनसे जाय आफादनि आफादगिरि IPWO बिथाङा दिनै इन्डियाननि प्रेसिडेन्ट बिथांनो मोनसे मेम'रेन्डाम गथायनाय जादोंमोन बा साननैसो सिगाङावहाय मोनसे लाइजामबो हरनाय जादोंमोन। IPWO आफादनिनो आफादगिरि बिथाङा गथायनाय जादोंमोन। थ' बिनिनो माखासे जारिमिनफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन। नैबे मोनसे चेनेलाव नायनो हागोन। थान्दै फिल्म प्रडाक्शन चेनेलाव नोंथांमोना हाबनानै नायनो हागोन। जायखौ बुङो IPWO नि आफादगिरि बिथाङा दाखालि मोनसे जेल सिंनिफ्राय जायफ्रा फासि जानाय बिथांमोना बिथांनिसिम मोनसे कल खालामदोंमोन। बे कल रेकर्डखौनो बिथांमोना नैबे IPWO नि आफादगिरि बिथाङा बे गावनि चेनेलाव हगारनायबो जादों। थ' बिदिब्ला आं दिनैहाय बिथांनि जाखिनि भइस रेकर्ड खालामनाय बेखौनो बिथांनाव पारमिसन लानानै ससेब्लाबो आंनि चेनेलाव हगारनाय जादों। थ' नोंथांमोनाबो नैबे IPWO नि आफादगिरिनि जितु चेनेल थान्दै फिल्म प्रडाक्शन चेनेलखौ नोंथांमोना शेयार खालाम आरो फल' खालामनानै होबानो जाबाय। थ' नोंथांमोननि मोनसे शेयारजोंनो बिथाङाबो मोनसे मोजां मोजां बाथ्रा मोजां हारिनि खोथा बुंनाय जायखौ बुङो दिनै बिथाङा जेलनि खोथाखौ गोबांखौनो लिरनाय जादों, गोबांखौनो बाथ्रा बुंनाय जादों। आरो रन्जन दैमारि सारखौबो बिथाङा दाखालिसो लोगो लानानै फैदों। जिहेतु थांनाय 30 तारिखआव मोनसे बैसागु फोरबो खुंनाय जादोंमोन। बावहाय बिथाङा जेल सिङाव हाबनानै जायफ्रा फासि जानाय, जायफ्रा एना नांनाय, जायफ्रा दिनै सार रन्जन दैमारिजों केस नांफानाय बिथांमोनजों लोगो हमफानानै इन्डियाननि प्रेसिडेन्ट बिथांनिसिम गांसे लाइजाम लिरना हरनायबो जादोंमोन। दिनै बे लाइजामा इन्डियाननि प्रेसिडेन्टआ दिनै मोनहैबाय। मोनहैनानै मा रिप्लाइ हरनो दिनैसिमबो मोनफैयाखै। बिनि बारैबो बेखिनि बाथ्राखौ बिथांनि चेनेलावनो खोनानो मोनगोन। थ' लोगोफोर नोंथांमोना अननानै बिथांनि जाखिनि दाखालिहाय जेल सिंनिफ्राय जाय मानसिया दिनै फासिनि अर्डार जानायमोन आरो माहाय केस थानाय बिथांनि जाखिनि रेकर्ड बेखौ नोंथांमोननो आं ससे होना होनि। आरो बे भिडिअखौ जुदि बे रेकर्डखौ जुदि कमप्लिट खोनासंजोबनोब्ला नोंथांमोना थान्दै फिल्म प्रडाक्शन चेनेलाव नोंथांमोना हाबनानै नाय, अब्लानो खोनासं गासैखौबो कमप्लिटलि खोनासंनो मोनगोन। थ' बिदिब्ला बिथांनि जाखिनि रेकर्ड खालामनाय आंनो हरनायमोन बेखौ एसे नोंथांमोननो फोरमायनो बा नोंथांमोनजों एसे शेयार खालामलायनि। दा नोंहाबो फासि जानो गोनां फर्जायाव दङ आरो दा फासि जानो गोनां फर्जायाव दङ आरो नङा होमबा नोंबो दा? जोंखौथ' माबायावनो नै बोसोरब्रैयानो जानोसै नै जोंखौ फासि अर्डार होनाया। ओमफ्राय दिनैसिमबो जोङो जेबो रिजाल्टबो मोनाखिसै। जेरै जों ओरैनो थानांबाय। बेखौनो नेबाय आरो जों जुदि खामानिखौ मावाबाथ' उफाय गैया। जोंखौ जेब्ला गभर्नमेन्टआ फासि होनो लांगोन अब्लानो ओंखारनांगोन, जोंलाय उफाय गैया। ओंखारनांगोन। आदसा बे बिराद दुखुनांथाव, बिराद दुखु गोनां बे खोथा। आं मोनसे खोथा सोंबावनो नागिरदों। नोंहा मोनबेसे दङ दा केसा? आंना बे मोनसेयाथ' बे कमप्लिट जाबाय। ओमफ्राय दा मोनसे नै ट्रायल सोलिबाय थानाय बे मोननै। ट्रायल सोलिबाय थानाया तेजपुर मोनसे दंबावोमोन। तेजपुरनिया दाख्लै आंखौ हरसे लांनानै सानाव लांनानै ओमफ्राय मोनायावनो दोनफैफिनदों। ओमफ्राय ओइदिनखालि 7 बोसोर जेल होदों। 7 बोसोर जेल बे मोनसेया? औ, तेजपुराव लांनानै आदसा थानायाव लांदोंमोन। केस दंबावोमोन नालाय आंहा बेयाव। 7 बोसोर जेल राय होदों बेयावबो? औ, जेल राय होखांबाय बेयावबो 7 बोसोर आंखौ। ओरै फासि जानो गोनाङाबो थाखाबाय। राय मोनसेयाव 7 बोसोर। नोंथांमोना गासैबो खोनाबाय जानांगौ। जायफ्रा दिनैहाय फासिनि अर्डार मोननाय सेंग्राफोर दिनै हारिनि थाखाय नांनानै बिथांमोना गोबाङानो गोबां माने जायफ्रा फासि अर्डार मोननानै दङ बिनि भइसखौ बा खोथा बुंहरनायफोरखौ नोंथांमोना खोनाबाय जानांगौ। बहा केस दङ। हयथ'बा दिनै नोंथांमोना खोनानानै एसेब्लाबो गोसोआव दुखु मोनदों। आं जाय भइस रेकर्ड बेखौ कमप्लिट होजोबाखै। नोंथांमोना आं बार बुंबाय थादों जिहेतु नैबे थान्दै फिल्म प्रडाक्शन बे चेनेलाव बे भइस रेकर्डखौ कमप्लिट खोनासंजोबनो मोनगोन।
आरो हाबहैनानै फल' खालामनानै ला हानायमानि बिथांनि जाखिनि चेनेल बेखौ नोंथांमोना शेयार खालामनानै होबानो जाबाय आंनिखौ दा खालाम आंनिखौ जेबो दा खालाम नोंथांमोना अनलि नायलांबानो जाबाय नायना खोनासंनानै थाबानो जाबाय आंनिखौ शेयार खालामलायनो नाङा होमबा गोबाङानो आंनि चेनेलखौ बैसो गोबाङानो आफानि बैसो आइनि बैसो बेफोरबायदि मानसियासो गोबाङानो नायनाय जायो हयथ'बा बिथांमोना रोङाबो जानो हागौ जायफ्रा गोरों बै बे थान्दै फिल्म प्रडाक्शन बेखौ हारिनि बाथ्रा बा जियालनि खोथा बा बेफोरबायदि मोजां मोजां बाथ्राफोरखौ बिथांनि चेनेलाव आंनिख्रुइबो साबसिनखौ मोनगोन होननानै आं सानो थ' लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेखिनिखौल' लाबोदोंमोन आं बेखिनियावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि